खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम बुगायलायनाय खुलायनाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरनाय बारखि आंनि नैबे न'निफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानफोर दङ अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय हानायमानि नोंथांमोनजों मा देखायनो हायो एसे नोंथांमोना देखायनो नाजानोसै ओमफ्राय माथ' भिडिअआलाय माथो होनबावनो आरो नैहा थांनोसो नागिरदों गाव गावनि सम्पथिफोरखौ थाब थाब थिथां गारनानै ओमफ्राय नैहा दरजाखौनो खोरखिखौ फांबावलाय आरो खोरखि ओमफ्राय दिनैनि ओंखाम गोरलैयानो जाहैबाय एकदम जोंनाथ' जायै जायै जोबजोब्बाय जोंनि बाहागिनावनो आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंनि बेवाइ मदिनाव जाहैनोसै दिनै बिथांमोना मा ओंख्रि संगासिनो ओमफ्राय आं दहाय लोगोफोर बिजनियाव थांदोंमोन आं ब्लग लाबाय थायासै नोंथांमोननो दिन्थिलाबसै बिजनिनिफ्राय बेसे दिन्थिनो ओमफ्राय बिजनियावबो आं ओरैनो थाङाखै लोगोफोर आंहा मोनसे खामानि दंमोन जा एसे खामानि थांखि लानाय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो ओमफ्राय आं मा खामानिनि थाखाय थांदोंमोन एसे खोन्थाना होनोसै आं ससमाखौ गानलासो माने मोनाबाय नालाय सानसुवासो गाननांगौ जायो न'आव थांबासो ओमफ्राय बिजनियाव आं मानि थाखाय थांदोंमोन बे मा होनोमोनलाय आं एसे एनै बिजनेस मावो नालाय सम मोनोब्ला आरो एकदम खाबु मोनोब्ला मावो हिनजाव मालाय मा जानो समाव एसे एनै बिजनेसबो मावनांगौ ने थौदे ओमफ्राय फट मोनाबाबो जायो माबा मा होनो आङो एसे एनै माइ बायथुमनानै दोनो एसे एनै माने एबार बेसे जाखो एबार माइ बायनाया आंना मा होनो 50 70 80 90 120 मन जाबाय आरो आंनि माइ बायनाया ओमफ्राय 120 मन जाबाय नालाय ओमफ्राय आरो न'निया बेसेबां न'आवथ' आं 40 मनसोखौ फाननो मोनखागोन न'नियाबो जाया नङा जादों जानो दोनसे दोननानै 40 मनसोखौ फाननो मोनगोन आरो आं जानो 40 मनसो दोनबाय एबार माइ गायनाया माइआ फिथाइया एफाग्राब माने सुबिदा जायाखैना जेखैबो जोंनि जियावल' नङा ओमफ्राय नै सिखौनो थिखोलासिनो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननिखौनो देखायनोसै आरो माथो होनबावनो गाया नङा गायनायालाय बुरजा गायदोंमोन थेवब्लाबो माइयानो जायासैबा माथो होनबावनो आरो हिसाबावथ' बिगा 10 मन खरिबाबो आङो 12.5 बिगा गायदोंमोन नालाय 100 मननि बारनांगौमोन आरो हिसाबाव ओमफ्राय 100 मननि बारासै 80 मनसो जागोनदां न'आव थानाया 80 मन जायोबा 80 90 मन 90 र' न'आव थानाया 80 मन ओमफ्राय मालायफोरनो हरनाया बेयाव बिजावजालिनो माबागोन जागोन लोगोफोर जागोन 100 मना जानो हागौ ओमफ्राय खामलाफोरनोबो हरबायना एखन बावदों 100 मना जानो हागौ 100 मन जागोन आरो बारा हिसाब लायाखैना आङो न' दोननाय हिसाबाव हमदो 80 मन खामलाफोरनो हरनाय बिजावजालिनो एसे थिखानि हरनाय बियो हमदो 20 मन ओमफ्राय सिगांनियादि दङ माबासो 15 मनसो दं 100 15 मनसो जागोन एसेल'सो खमायदों बारा खमायाखै ओमफ्राय नायनोसै लोगोफोर आङो कार्ड एग्रिकालसाराव कार्ड बानायनाया माबानि बानायबाय 200 मननि 150 मनाथ' रेडिखा ओमफ्राय 50 मनखौ आं बाजारनिफ्राय लांबावनोसै 50 मनखौ जुदि 800 खरिनि मोनोबा आंहा 5000 लाब जायो आरो नोंथांमोननो रियेल खोथाखौ खोन्थाबाय आं थारमाने जोङो बाजाराव 800नि मोनो ओमफ्राय गामिफ्राव आं 780 लादों ओमफ्राय मा होनो बाजाराव 800नि मोनोबा होजों गुदामाव 920 मोनो 920 बा सानदो लोगोफोर 20 थाखाया गारि भारा 100सो थानाय जायो आरो फैबाय मोनफैबाय आं ओंखाम गोरलैयाव बेवाइनि न'आव ओंखाम उखैबाय आं ओंखाम गोरलै नालाय ओंखाम उखैबाय आंनिसोहाय नै सोरनि हिनजाव कृष्णनि थाङा आङो थांला आं बे मदिनावसो जानोसै बेवाइ मदिनाव जायाबा जायो आंनावबा खामानि मावदां गोजो गोजो जादों बियो आं खि गारनानै थाङो बेखौ जानोसै होनना फैखादां हा मा नांगौ नोंनो आंहालाय भिडिअ खालामदोंसो दा बेवाइया नै न' लुगासिनो ओमफ्राय दुवार मुखुलिनिबो जाख्रि मोनसे मोनजाबावगोन आरो जाना गुरबानो जोंना दासो फैदों लेट जाबाय बिदिनो रागाया हाला जोङो दाबो ओंखाम मोनजायैनि थाखाय नै दासो फैदों आरो आयौ आं फैलागौ अन्थाइसो खनदों नोंनो आं खुबैनो खारां जायाखै नै ओंखाम संगासिनो ओंखामा मोनबायानो लाब्रा लुब्रा मोनबाय मा मोनखो ओमफ्राय इयाव लास बेवाइ बेयाव लास ना मा होनदों आयौ बिस्रा नोंहालै मेंदों बे सानसे ओंखाम मोनजायाखैना बिस्रा मेंबाय बियो मेवाइनि भाजानाय बयलारजों आरो जि गोथाव नुखादोंबो आरो गोथावबो जाखादों ओमफ्राय लोगोसेनो नै मा ओंख्रि होननायदो अनला ओंख्रि अनलाजों दाउजों आरो ओमफ्राय रोहो रोहो अर सायगासिनो नोंनि ओंखाम एकदम खाथियावनो रोहो रोहो अर जोंखागासिनो अर सायगासिनो आरो माखौ नायगोन नों फिल्म नायनो बिगासिनो बे आइया देनाय नै नोंहा माखौ नायनो होन्दों खोन्थालाय देनाय नोंहालाय नोंखौ माखौ नायनो होन्दों खोन्था होन्दों अजय देवगानखौ देखायो ओमफ्राय माखौ देखायो माबा जों नै बिदिनो दा फैसिगोन फिल्मा बिदि देखायग्रोबासो फैयो ना हंला बुद्रा नोङा नों मा फिल्मखौ नायनो होन्दों एसे बुंलाय आयौ खुसिया जादों बुरिया नै र' सिथा माबा मा होनो नों अजय देवगान लाला ओमफ्राय अक्षय बेखौ नायगोन इखौ नायगोन ए ओमफ्राय मा होनोमोनलाय गोदो मा माबा गादों होनदों माबाहाय आया बे जानाय नङालै खाथियाव मोनामसोदों खिथाव शाहरुख खान ओमफ्राय माबा
गासै हिन्दी मोजां हो लाला हो अजय देबगान अक्षय ओमफ्राय शाहरुख खान माबा माबि दंलै नै बेखौ होनाखै आङो बेखौ जोब्बाय बे जोबथ'बाय ओमफ्राय गोदो मा गान गादोंमोन बेखौ खोन्थादे एसे होमबानो अक्षय कुमारा फैसिगोन खावब्लानो जानानै माबा आगोलनि गान गानाया रंमथि फाल्ला नों गादों नों गादों आं माबा गाबबाय नोंसोर बाजैया गाबो नोंसो गाबनाय आं फंबाय आंना आइया थांदों ना गुरनो माइरं मागिदों आफाया गोदोनि गोमाबोबाय आरो बे गानखौ बे गान जोबनानै ओमफ्राय माबा सुजुमुथि फाल्ला नाव जावनाय आंनि माबा रंमथि फाल्लायाव माबा आंनि फंबाया उननि गानाव एक्टर जालायबाय आंनि फंबाया उननि गानाव नाव जावनाया ओमफ्राय आंना बिना दंना आब' बिबाय आं दागे एक्टरासो ओरैबायदि जाथ'बाय दे अक्षय कुमारा फैनोसैनो मालाबा खोन्थादो अक्षय कुमार नायनो र' बेखौ नायनोसै नै लोगोफोर आयु मालाय एसे गोसो होनानै सुखु दुखु खोथा बाथ्रा रायज्लायदों दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोननाय मा रायज्लायदों आं बारा खाथियाव गैया एसे जुम खालामनासो माबादों आरो नङाबा दा खाथियाव थानांगौबा जोब्रायलायथारगोन बोराय बुरिया ओरै खालामलायो थुसुनाया सोरमोन सुलाय थाल गैबावासो जाहैदों थुसुबाबो मालायबा मा रायज्लायदों गोदोनि खोथा आरो मालाय लोगोफोरनो मन्त्र जागायहांबाय फुजा फानि जोबस्रांनानै जानाय लोंनाय आरो हौवाफ्रा जौ लोंबाय नै हिनजावफ्राबो सोरबा सोरबा लोंबाय ओमफ्राय नैयाव हाथारनाया दङ ओमफ्राय दा दाउ हाथारनायखौ संथ'वाखै आरो नै लोगोफोर माबा मा होनो ओंखाम गोरलैनि इन्टारेस्टआनो आलादा आरो नै जोंना माबा मा होनो बे ओंखाम गोरलैया जाहैबाय जोंनि आइनि बिजावजालि गेजेर आरो ओमफ्राय नै बे आइया गेजेर दासो जाहांदों दे दासो जाहांदों हौवाफ्राबो इथिं आरो ओमफ्राय नै फारौहांनाय फुजानि फारौ आरो गोदागासिनो आयु गोदाग्राया बारा थिग नङाहाय गोदाहोलां माथो गोदाग्राफ्रा थिग नङा दे नायदों नायाखै मानसिफ्रा नायदों नायाखै दे थैगोनसो ओमफ्राय नैयाव फुजानि दाउ एवनो नागिरदों आरो कालार आयु नै हंख थैया थैनो गारदों थैनोसैहाय आं मोनसे खावनोसैहाय गावनिफोर खोथाजों थुजोंहा सानैजों जोंखारलांनि संसाराव जिबां मोना फिसाखौ ओंखारबाय ओंखाम गोरलैनि इन्टारेस्ट लोगोफोरनो नै बे आइनाव आरो ओंखाम गोरलैया बे जोंनि आइनि बिब' रानखो गायगा मानो राननायखौ नागिरो बुलि होनायनि लोगोफोर गासिबो दावखोजोब्बाय लोगोफोर बैसागोआव खननो रोङा बिसोरो मानसि खाराब बुरै गोजा बिसोरो बैसागोआव खना बिसोरो ओमफ्राय जुमाय फैबाथाय होगोन आरो दाम गोसो गोरबोनि खोथा गावसोरखायो लोगोफोर गाज्रि मोननांला आइमोनहा मालाय एकदम गोदोनि सल' नालाय जुमाय लोंबा बुरै मोनसे एसे ओंखारो नोंथांमोना बेखौ लोंनानै जानानै खनदों होननानै साननो नाङा आरो गाज्रि मा होनो ओमफ्राय माथो होनबावनो ओंखाम गोरलैनि जानाय ज' लोगोफोरजों ओंखारनायनि खुसियानो आलादा बिदि ज' जालायनो मोनबासो दुखु सुखु गासिबो स्रा जायो आरो लोगोफोर